गुरै जानाय इसोरा बिसोरखौ दया खालामो जे मान नम्र होना ओ मान के ईश्वर दया करेला जोङो बेखौ बे इजराइल जातिनि बिसोरनि बे एक्सपीरियंस निफ्राय जोङो नुयो ओहे बात से सही है के सच है के उके हमने इस्राएल जात मान के ओहे इतिहास कहानी से हमने बुझे परिला नाथाय बे जफिनीनि समावबो बिसोरनि गोसोआ गोरामोन दुथांमोन बिसोरो लाजि रोङै हामजा जायै आरो जालांफिनदोंमोन इस सपनिया खाका देखान लिखला सपनिया के समय में भी ओहे जात मान के मोन एक बरिया और साराम नाई के खराब बात है माने ईश्वर के आगे में दुख देवल आदमी बाइन रहा है जोना नबीखौ नायब्लाबो जोङो नुनो मोनो जोना और हमने जोना नबी के इतिहास के देखाल से भी हमने देखे परिला जोना नबीया ईश्वरनि मानसि गावखौ होननानै बियो दुगा खालामनानै लायोमोन जोना नबी के जीवन में हमने देखाल से बुझे फरक जे वो सोचत रहे मोये के ईश्वर के आदमी है कौन धार्मिक है कौन कहे के उकर मन में फुटाने अहंकार रहे ईश्वरा बिखौ निनेबिया नोगोराव थांनानै फोसावहैनो थाखाय बिसोरनि गेजेराव जे साजाय ईश्वरा लाबोगोन बेखौ होनो थाखाय बिथोन होदोंमोन निनेबे नगर के आदमी मान के गलती के लगन ईश्वर निनेबे में रहे आदमी मान के साजा देवे के लिए सिद्धांत तो लेक रहे ओहे साजा देवे के आगे ईश्वर के बच्चन के बताए के लिए जोना के ईश्वर निनेबे में भेस रहे नाथाय गुबुन जायगा जफा नगरावसो थांदोंमोन किंतु जोना ओहे निनेबे नगर में नहीं जाए के दूसरा नगर में है जाए के लिए निकल रहे बे ना गिदिरनि उदैयाव थानाय समाव बिनि गोरा गोसोआ गुरै जादोंमोन आरो ईश्वरनाव बियो खेमा बिदोंमोन जेखान वो दूसरा बाटे जाए के लिए निकलला ईश्वर के बात के नहीं मान के तखन ईश्वर का करला उके के बरखाले मछली के पेट में ढुकाई देला तखन है उ नरम होय परला उनावसो निनेबे नगराव थांनानै ईश्वरनि बाथ्राखौ फोसावहैदोंमोन जेखान मछली के पेट में 3 दिन 3 रात रहला तखन है उ मन परिवर्तन होला और निनेबे में जाए कोन ईश्वर के वचन मुताबिक प्रचार करला नाथाय बिनि उनावबो जोना नबीया जेब्ला ईश्वरा निनेबियानि सायाव गावनि जे बिसार खालामनो नागिरनायखौ जेब्ला बन्द खालामो बिनि सायाव ईश्वरनि अननायनि सायाव बियो रागा जोंदोंमोन जेखान जोना नबी निनेबे नगर में जाए कोन ईश्वर के वचन के बताला तखन निनेबे नगर के राजा से लेकिन जतना आदमी मान ईश्वर तिन नम्र बनलाइन और माफी मांगलाइन तखन ईश्वर सजा देवे के बदले उमन के दया करला उके दी कुन और जोना कहत रहे ए ईश्वर खारबो कहत रहे ओहे काम के नहीं करला कह के गुस्सा होय रहे जोना नबीखौ ईश्वरा आरोबाव बिनो गावनि दयाखौ होदोंमोन तखन भी ईश्वर उखरले अपन दया के देखात रहे सिगाङाव बियो गावखौ उन्दै गुरै खालामाखैमोन पहला वो नम्र बानेक नहीं पाइ रहे नाथाय बेनो साजाय होनानै बे गिदिर नानि उदैयाव थानाय समाव बेबादि साजाय होनायनि गेजेरजों बेखौ गावनियाव लाबोफिनदोंमोन किंतु उखर अहंकार के नम्र बनाए के मछली के पेट में ईश्वर भेज रहे और ओहे मछली के पेट में वो नम्र होला माफी मांगलक और ओहे रास्ता के ईश्वर बनाई दी रहे जोबनायाव जोना नबीया गुरै जानानै ईश्वरनि दयाखौ मोनफिनदोंमोन और तखन वो मन परिवर्तन हुई कोन माफी मांगलक तखन ईश्वर के दया के देखे परलक फालक गोजाम रोदायाव निकोदेम जन नीति नायब्ला नुयो नया नियम में जखन में हमने देखे परिला निकोदेम बियो सासे आइन गुरुमोन वो के आइन कानून जानल बरखा आदमी रहे जिसुखौ हरसेखालि बियो लोगो लाफैदोंमोन वो एक दिन रात में यीशु मसीह के भेंट करे के लिए आए रहे नाथाय बिनि गोरा गोसो थानायखाय बियो जिसुनि बुंनायखौ नाजावनो हायाखै जेखान यीशु जा कहत रहे ओहे बात के निकोदेम बरियार मन
रहे उहिले उ बुझेकले बा झोकेकले नहीं पाइ रहे नाथाय बियो गाव जिसुजों लोगो मोननायनि सोमोन्दै बियो सानबाय थादोंमोन किंतु यीशु मसीह के भेंट होला का गुथियाला उ बात के उ मन में सोचते रहत रहे जोबनायाव जहननि 19 आव नायोब्ला जेब्ला जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव होनाय जादोंमोन बेखौ क्रुसनिफ्राय बोख्लायनायाव निकोदेम आरो जोसेफआ थांदोंमोन जेखान यीशु मसीह क्रूस में ठोकाय होला मोरलाक तखान ओहे यीशु मसीह के लाहास के उतराय खुन थोपाय के समय में ओहे निकोदेम भी जाय रहे निकोदेमा बिनि गेजेरजों गावबो सासे जिसुनि सेला बेखौ दिन्थिदोंमोन उखरे से उ देखवा लग दे मोह यीशु के भालो पावत रहो मोह यीशु के छेला हे को काय के देखाय देवत रहे जोबनायाव निकोदेमा गावखौ गुरै खालामनानै इसोरनि हामजा जानाय फिसा जादोंमोन और ओहे निकोदेम शेष में ईश्वर के फतिया छावा बाइन खुन ईश्वर के दाया के फावेक फायर रहे इसोरनि मानसिफ्रा इसोरनि देखायाव गुरै खालामब्लासो इसोरनि दयाखौ मोनो बेखौ जोङो नुबाय हमने इस शास्त्र के वचन से हमने बुझे परले जे आदमी मन ईश्वर के छावामान नम्र होयना नम्र होयल ओहे आदमी मन है ईश्वर के दाया के फावेक फारेना नाथाय गावखौ दुगा खालामनाय दुथां खालामनाय इसोरा बिसोरखौ साजाय होयो किंतु हमने बुझे परले जे आदमी मन फुटाने अहंकार नम्र बानेक नहीं पारेन ओहे आदमी मन के ईश्वर साजाय देवेला दुगा दुथां गोसोनि मानसिफ्रा इसोरनिफ्राय अनखांनायखौ मोना नाथाय सावखौसो मोनो अहंकार बरिया मन के आदमी मन कभी भी ईश्वर के दया के फावेक नहीं पारबान बरंसो उमान ईश्वर से शास्ति साजाय के पाबान लुसिफर जेसायानि 14 बाराव नायोब्ला लुसिफर जिसुया 14 पद में देखल से हमने देखे पारिला लुसिफरा मोनसे समाव सोरगोनि आत्मामोन बयनिख्रुइ गियानिसिन बयनिख्रुइ समायनासिन आरो आत्माफोरनि लीडर दैदेनगिरिमोन ओहे लुसिफर एक समय में सारा के लाख दूत मन के माध्यम में वो अगुआ रहे लीडर रहे और गुण सुंदर से के भरपूर रहे नाथाय बिनि गोसोआ दुगाजों बुंफबदोंमोन आरो बियो इसोरनिफ्राय देरसिन जानो थाखाय सानदोंमोन एहे गुण मन के लीकुन उकर मन में अहंकार होई रहे और ईश्वर से ऊपरे बने के लिए वो चेष्टा कर रहे बेबादि जानो नागिरनाया बिखौ सोरगोनिफ्राय पृथ्वीयाव ईश्वरा गारहरदोंमोन किंतु ईश्वर का करला उकर वो अहंकार मन के जाइन कुन वो सड़क से लाठियाई कुन वो धरती में फेंक देला जोङो गोरा गोसो थानाय बेखौ बे लुसिफारनि जोङो बिनि सल'निफ्राय जोङो नुयो अहंकार आदमी हुआल से कैसन जे एक नीचे गिरे ना आदमी मन ओहे लुसिफर के जीवन के दीप कुन हमने बुझे पारिला नाथाय गुरै जानानै फैयोब्ला इसोरा बिसोरनो अनखांनायखौ होयो किंतु जे आदमी मन नम्र होय कुन ईश्वर थिन घुर कुन आवेना ओहे आदमी मन के ईश्वर दया करेला गोदान उदायाव सासे जोहोलाव दंमोन लुकासनि 15 आयदायाव नायब्ला मोनो लुकास 15 आयदा में देखल से नया नियम में एक छोरा के जीवन हमने देखे पड़ेला गोमानाय फिसाला ओया हेराल छावा पुत्र ऐसे लिखा है सासे बिफाया सानै फिसालामोन उन्दै फिसाया बियो गावनि मोननांगौ सम्पथिखौ बिजोबनानै गोजान देशआव बियो गाज्रि खामानियाव बाहायदोंमोन एक बुढ़ा खेर बाप खेर दुई जन छोरा छावा रहन ओहे दे छावा मन के माझी से एक जन वो अपन भाग बाप से माई कुन लेगलक भागलक और सब सारी संपत्ति पैसा कौड़ी के शिरालक नाथाय जोबनायाव बिनि गोसोआव बे गुरै गोसो आरो साननो हानाय गोसोआ फैफिनदों किंतु शेष में जेखन वो दुख में गिरलक तखन वो अनुभव करक परलक मोय गलती करलो ओहले वो नम्र बनलक और बाप थिन घुर कुन आवेकले इच्छा होलक आरो गावनि न' फारसे बियो फैफिननो गिदिंनो गोसो जाफिनदोंमोन तखन वो उकर बाप के घर बाटे घुर कुन आवेकले कोशिश करलक इच्छा करलक
बिफाया बेखौ गोमानाय फिसालाब्लाबो बेखौ नाजावफिनदोंमोन एहे हेराल छावा के जी छावा साइ सम्पत्ति पैसा कौड़ी शिरालक ओहे छावा देखान भुएर को नाला बाप हार ने समाधि कुन और झोकला जिसु ख्रीष्टआ बे सल'नि गेजेरजों इसोराबो जाय मानसिफ्रा गुरै गोसो जानानै इसोरनि फारसे गिदिंफिनो बेखौ नाजावो दया खालामो होननानै बेखौ फोरोंदों ओहे बचन के यीशु मसीह के बचन है के माने ओहे बचन के द्वारा जे आदमी मान नम्र होई कोन अपन गलती के शिकार कायर कोन ईश्वर तीन गुएर कोन आवे ना ओहे आदमी मान ईश्वर के दया के फवेक परे ना माफ फावे ना नाथाय इसोरनि मानसिफ्रा इसोरखौ मिथिनानैब्लाबो गोरा गोसो जानानै इसोरनिफ्राय गोजानाव थाङोब्ला किन्तु ईश्वर के छावामान ईश्वर के जाइन खुन भी वो ईश्वर के चोर को दूसरा बाते चाइल जाइन होले इसोरा बिसोरखौ शास्ति होनानै साजाय होनानै गावनि फारसे लाबोफिनो बेखौ जोङो बे गोमानाय फिसालानि सल'निफ्राय सोलोंनो हायो ओहे आदमी मन के जे मान ईश्वर से दूरिया गेलन ओहे आदमी मन के ईश्वर जे सजा दी कुन अपन बाते घुराई कुन लानेल ओहे हेराल पुत्र के कहानी से हमने सीखत परिला नाथाय बे गोमानाय फिसालाया गोबां बियो जिउआव सैनांदोंमोन जोबनायावसो बियो गावखौ गुरै खालामनानै लादों जेखान वो बाप हार से दूरिया जाय रहे गलती में रहे तखन वो के भूगेक लगलक साहेक लगलक कष्टों में गिरलक तखन है वो बुझे पर लग जे मोय गलती कर लो जौना नाबियाबो बेबादिनो गेदेर सैनांनायनि उनाव जोबनायावसो गावखौ गुरै खालामनानै इसोरनाव गिदिंफिनदोंमोन जोना नाबी भी इसने बहुत कष्ट मछली के पेट में फलक उखरे पीछे है मोय गलती कर लो काहे के वो भी घूरे माफी मांगे फैर रहे बेनिखायनो इसोरनि दया मोननो हास्थायोब्ला गावखौ गुरै खालामनांगौ ओहेले ईश्वर के दया के हमने फावेक लगी होले हमने सब आदमी मन नम्र होएक लगी नाथाय इसोरनि मानसिफ्रा मिथिनानैब्लाबो इसोरखौ गावखौ गोरा खालामोब्ला इसोरा बिसोरखौ माबा मोनसे साजाय होनानैब्लाबो गावनि खाथियाव लाबोफिनो किन्तु हमने ईश्वर के छावा हुई कुन जान बुझ के भी जुड़ी ईश्वर से दूरिया जाप होले गलती करप होले साजा दी कुन भी ईश्वर अपन छावा मन के घुराई कुन लाने के लिए चेष्टा करे नाथाय इसोरा गुरै मानसिफोरखौ हामजायो नम्र आदमी मन के ईश्वर फथियाय गोरा जानाय गोसोनि बेरेखायै इसोरा गसङो अहंकार आदमी मन के विरोध ईश्वर खड़ा होएला प्रथम पीटर 5:5 नायोब्ला प्रथम पीटर 5 पद में देखल से दिखिला माथाय 5:5 नायोब्ला जोङो नुयो इसोरा गुरै गोसो थानाय मानसिफोरखौ बोर होयो मोटी 5 नो हमने देखे करेल जे आदमी मन नम्र ओहे आदमी मन के ईश्वर दया करेल नाथाय गोरा गोसो थानायखौ इसोरा बिसोरनि बेरेखायै गसङो जे आदमी मन अहंकार ओहे आदमी मन के विरोध ईश्वर खड़ा होएला बेनिखायनो जोंनि इसोरनि मानसिफोरनि खामानिया बेनो जानांगोन गावखौ गुरै इसोरनि देखायाव जेब्लाबो लाखिफ्लायनांगोन ओहेले हमने ईश्वर के छावा है कि ईश्वर के दया फावेक लगे होले हर समय ईश्वर के नजर में नम्र होई कुन रहेक ले चेष्टा करेक लगे नङाब्ला गोरा गोसो जानानै इसोरनिफ्राय गोजान जानानै थायोब्ला इसोरनि साजाय होनाया बिसोरनि जिबनाव जेब्लाबो थाफ्लायो आरो बिसोरो साजायाव गोग्लैयो नहीं तो जान बूझ के ईश्वर से हमने दूरिया जाप नहीं तो खराब काम खराब बोले ईश्वर के सजाय हमरे के ऊपर गिरी बेनिखायनो जोङो बेखौ मिथिनानै गावखौ गुरै खालामनांगौ गुरै खालामनायाल' इसोरनि दयाखौ मोननायनि राहा ओहेले हमने सब नम्र बनने के लिए चेष्टा करे लगी कारण ओहे नम्र होए ईश्वर के दया के फावे के रास्ता है के मानोना जिसु ख्रीष्टआ बे लामाजोंनो थांदोंमोन कारण जिसु मसीह भी ओहे दाहार से उफार होई कुन गेला जिसुआ गावनो इसोरमोन सोरगोनिफ्राय फैदोंमोन आरो नेहात हिसाबै जोनोम जादोंमोन ओहे जिसु खुदे ईश्वर
और सड़क सिंहासन छुईर को नम्र हुई कुन दुनिया में जन्म लेग रहे आरो मानसिफोरखौ बासायनो थाखाय बे गुरै नेहात जानायनि गेजेरजों बे क्रुसखौ गाव नाजावनानै लादोंमोन आरो क्रुसाव होजादोंमोन और आदमी मन के बच्चाकले वो नम्र हुई कुन सबके साई कुन वो क्रूस में बलिदान होला नाथाय जिसु ख्रीष्टआ बेफोर गासैखौबो बियो गाव इसोर जानानै फेजेननो हागौमोन ईश्वर ओहे दुख कष्ट से वो अपन के बच्चा करता कारण वो ईश्वर के एक उपयुक्त पुत्र जेब्ला बेखौ हमदोंमोन अब्ला सासे बिनि सेलाया जिसुखौ बासायनो नागिरदोंमोन जेखान जिसु मसीह के दुश्मन मन धार रहन तखान जिसु के एक धन सेला जिसु के बच्चा के लिए चेष्टा करत रहा अब्ला जिसुआ बेखौ बुंदों आङो बिफानाव आरज खालामोब्ला दानो बियो हाजार हाजार आफा दैथायहरनानै आंखौ बासायगोन होननानै बुंदों तखान जिसु काय रहा एखान মই आबादिन काहाबो हले सारक से लाख लाख संत्रीमान दूध मन के भेस देते ऐसा कहला नाथाय इसोरा गावनि क्षमता बोलोखौ बाहायोमोनब्ला जिसुआ मानसि जाथिया बासायजानायनि लामाखौनो मोननाय नङामोन और ओहे क्षमता के यदि व्यवहार करता ने जिसु नहीं मरता और जिसु मसीह नहीं मरता खोले दुनिया के आदमी मन के मुक्ति बा परित्राण के उपाय नहीं रहे जिसुआ मानसिफोरखौ गोमानाय मानसिफोरखौ पापी मानसिफोरखौ बासायनो थाखाय नो फैदोंमोन लुकासनि 19:10 नायोब्ला जों मोनो लुकास 19:10 पद में देखा से हमने देखे परेला जे जिसु जे सड़क से उठेर कोन अलग कुकर बरखा उद्देश्य होला आदमी मान के लगेन बलिदान हुई कोन दुनिया के आदमी मान के बचाय मार्कुसनि 10:45 नायोब्ला जिसुआ बुंदों आङो गुबुनजों दाव दाव खालामजानो फैयाखै नाथाय गुबुनखौसो दाव दाव खालामनो सेवा खालामनो फैदों होननानै बुंदों मार्कुस के 10:45 पद में लिखा है जिसु काय है मोर दूसरा मन से सेवा लेगे नहीं आ हो किंतु दूसरा मन के सेवा करके है मोय आ हो काय है नाथाय बेखौ बुंनायल' जों दिन्थियाखै नाथाय मावनायजोंबो दिन्थिदों जहननि 13आव नायोब्ला गावनि सेलारफोरनि आथिंखौ सुनानै होदों गावखौ गुरै खालामदों वो बात के यीशु मसीह मुंह से खाली गुठियाला को नहीं किंतु हमने जोहन में देखे परेला वो अपन सेला मन के गोर के धुई कोन वो जे के नम्र छोटका बाइन है उके चिन्ह दिखाई दी है एसे उनाव जोङो गुड फ्राइडे फालिनो थांगासिनो दङ काय हफ्ता पीछे हमने 1 महीना के पीछे हमने गुड फ्राइडे हमने पालन करा जिसुआ गावखौ उन्दै खालामनानै गुरै खालामनानै मानसिजों हमजानानै मानसिफोरखौ बासायनो थाखाय माब्रै गिदिर सैनांदोंमोन बियो बुजादोंमोन आरो क्रुसाव बियो होजादोंमन ओहे गुड फ्राइडे में हमने हर साल गुटियाइला ओहे आदमी मन के बचाए के लगेन जिसु नम्र बाइन कोन कालवरी क्रूस में इतना जे कष्ट साबुक से मारल ठट्टा निंदा उस साहत रहे बेहा जेबो दायानो गैयामोन नाथाय नों आरो जों बयखौबो बासायनो थाखायनो बियो क्रुसाव थैदोंमोन जिसु निज कलंक रहे उखरतिन एक टुबी दोष नि फलाइन ऐसे बाइबल में लिखा है किंतु काले ऐसे कष्ट भोगला हम तोके और मोके बचाक लगेन बिनि सैनांनायखौ जोङो बे गांब्रै गाहाम रादाबाव फरायब्ला मोनो जिसु काले जे साहलाक बा क्रूस में ठोकाय होलाक शेर टू हमरे कर शुभ वार्ता कागज है ओहे शॉप में लिखा है पढ़ल से हमने बुझे परेला बिनि सैनांनाया खास्रि बिस्रि रावजोंबो रुजुजाया ओरैबादि सैनांदों मानसिखौ बासायनो थाखायनो जिसु मसीह के कष्ट कोनो कष्ट से नहीं मिलेला वो इतना दुख से वो कष्ट से वो अपन जीवन के मानवा मान कर लगन दिए है नाथाय जोंनि नोजोरा जिसु ख्रीष्टनि सैनांनायनि सायाव बांद्राय जोङो नायहरनो नाङा ओहे कष्ट जिसु ख्रीष्टनि सैनांनायखौ जोङो
बांद्राय नायहरनो नाङा यीशु ख्रिस्ट इतना जे कष्ट होलाक भुगलाक उके हमने बागरा देखने लगे नाथाय बिनि सैनांनायनि गेजेरजों जोंहा मा इसोरनिफ्राय आशीर्वाद मोनखो बिसो गोनां बाथ्राया किन्तु उ जे साहलाक कष्ट भुगलाक उखरे बाजायसे उखरे द्वारा हमने ले का फायदा होलाक वो है बरखाबाद बियो सैनांनायनि गेजेरजों मानसि जाथिनो बेसेबा गिदिर बासाय जानायखौ बियो लाबोबाय वो आफान कष्ट भुग करलाक किन्तु ओहे भुग से ओहे बलिदान से दुनिया के मानवा मानकर लगेन परित्राण के लानलाक जायनो बेनाव फोथायगोन बिसोरनो इसोरा इसोरनि फिसाफोर जानो थाखाय एखथियारखौ होबाय जहन 1:12 नायोब्ला ओहेले जी आदमी मान यीशु मसीह के विश्वास करे ना ओहे आदमी मान ले ईश्वर के छावा होयकले एखथियार देवाल जाय बेनिखायनो जोंनि सिगाङाव जे गुड फ्राइडे फैगासिनो दङ बिनि सैनांनायनि बिसयै जोङो साननांगौ नाथाय देरसिन बाथ्राया बिसो बिनि सैनांनायनि गेजेरजों मानसि जाथिया मा लाब जाखो मा आशीर्वाद मोनखो थोड़े कोन पीछे हमने गुड फ्राइडे पर्व मना यीशु काले इतना भुगला उ बात ना लगे किंतु उखर उ बलिदान से मानवा मन ले का फायदा होला उ बरखा बात है नाथाय जिसुनि गेजेरजों बे बासाय जानाया मानसि जाथिनि गेजेराव सफैबाय बियो जिसुनि गुरै खालामनायनि गेजेरजों सो जानानै फैदों ओहे बलिदान यीशु के बलिदान से मानवा मन के भीतरे ओपरे परित्राण तो आई चुकलाक उ होला यीशु नम्र बनलाक उखरे लागेन बेनिखायनो दिनै जोङो जिसुआ जोंनि थाखाय मडेल बिदिन्थि यीशु मसीह हमरे के लगेन एके भालो गवाया है गवाही है के जिसुनि जोङो अननायखौ नागिरोब्ला इसोरनि दयाखौ नागिरोब्ला जों गावखौनो गुरै खालामनांगोन हमने ईश्वर से दया पावे खुजिल होले हमने यीशु ते ईश्वर के आगे में हमने नम्र होयक लगे अब्लासो जोङो इसोरनि बोराबनायनिफ्राय साजायनायनिफ्राय जोङो होखोमा जागोन जोङो बिनिफ्राय रैखाथिखौ मोनगोन थकान है हमने ईश्वर के राग से गोसा से साजाय से हमने बादशेक पराब माथाय 5:5 जिसुआ गावनि सेलाफोरखौ फोथायग्राफोरखौ बुंदों मोटी 5 पद में यीशु उकर अपन सेला मन के कहे रहे गुरैफ्रा आशीर्वाद होजागोन आरो बे बुहुमखौ आवग्रिगोन होननानै जी आदमी मन नम्र ओहे आदमी मन आशीर्वाद पाबान और ओहे आदमी मन दुनिया के दखल करबान शासन करबान जेफिनियानि 2:1 नायोब्ला गुरै मानसिफोरखौ इसोरखौ नागिरनो थाखाय गुरै जानो थाखाय धोरोमिया जानो थाखाय लेंहरदों जाहाथे बिसोरो इसोरनि गेदेर बे बिसारनिफ्राय बिसोरो रैखाखौ मोननो हायो सोफनिया 2:3 पद में ओहे के लिखा है कि ईश्वर के बादशेक के फावेक लगे होले ईश्वर के खोजेक लगे नम्र बनेक लगे बेनिखायनो जोंनि समाव जोंनि बोथोरखौ नायोब्ला गाज्रिया गाज्रिनिफ्राय जानानै थांगासिनो दङ एखान हमरे के ई जुग दिन दुनिया के हाल साल के देखल से हमने देखे परेला हमरे के दिन हालत तो के बगरा से बगरा खराब होते जात है नाथाय गावखौ गुरै खालामनानै बे संसाराव थानो हानायाबो जोबोद गोब्राब जानानै फैबाय और हमने जे अपन के नम्र सोटे बाइन कोन राहे के लगी वो भी मुश्किल हुआ थे नाथाय बावहाय ईश्वरनि बाथ्राया बुंदों गुरैफ्रा बोर होजाग्रा किंतु ईश्वर के वचन कहे है जे आदमी मन नम्र ओहे आदमी मन आशीर्वाद पावेना बेनिखायनो गुरै जानानै इसोरखौ नागिरनांगौ बेनि धोरोमिया बेनि रायजोखौ जों नागिरनांगौ अब्ला जोङो जे साजाय इसोरा सानसे मानसि जातिनि सायाव लाबोगोन बेनिफ्राय जोङो बासायनायखौ मोनगोन ओहेले हमने के छुटका होए गले नम्र होए गले चेष्टा करे लगे और ईश्वर के धार्मिकता के और नम्रता बने के लिए हमने चेष्टा करते खोजते जाए लगे